So लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिखौबो रायलायबाय so लोगोफोर दिनै माने मोसौ थुखैनो थाखाय माने लाव फान्थाव हानोसै हानो नागिरदों आरो ना दा हाना लाग्रोनोसै so लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला भिडिअखौ बाबु हाखांजोब्बाय नामा हाखांजोबाखै मा हानदोंबावो आरोबाव ओरै गैया जासिगोन र' जासिगोन ओमफ्राय लाव हाबाय लाव हागासिनो फान्थाव बेनिफ्राय थाराय हालदि हाखांबाय ओमफ्राय बे बिलाइयाव मा दङ बिलाइया दिग्लिलिथि दङ बाब्रिकप दङ ओमफ्राय मा गैला बे प्लास्टिकआव मा दं प्लास्टिकआव फान्थाव माला थुथ'वाखै आरो ना बाबु लोगोफोर दा माने माला थुनोसै नायलांबाय था नोंथांमोना माला थुना लाग्रोनोसै दा नोंथाङा माला थुदो दा माला थुगासिनो आरोना नों थुदो थुवा मोनसे थुदो नै इखोला थुबाय था मोनसे गांसे खानाय रिगिरि गां आगर एरनाय रुगुं फैसालियाव मिजिंनि गांसे खानाय नै लोगोफोर नै लाव फान्थावनि माला बानायगासिनो दा बर्थमान जाथ'वाखै आरो ना नोंसोरबो बानायबाय थादों जानांगौ मोसौ थुखैनो थाखाय दा थुखांबानो माने मोसौखौ थुखैसिगोन आरो ना सुनु नोंबो थुदो रोंदो नोङो रोंदो रोङाखै रोंदो देना माबायदि थुदो नों थुनायखौ नायनो होननाय बोरो नोंनिखौ नायनो होननाय आयौ नैखौ लाव फान्थावखौ बिलाइ गोजा मोनसेल' फान्थाव थुबाय मा बिलाइ गोजा थुदो नोङो नोंसानो बोरमानो गानो नोंसा ओमफ्राय मोखौ थुखैना बोरमा थुखैगोनलै बोरमा जोंहानि मोसौ थुखैगोन ओमफ्राय नोंसा बोरमाखौ थुखैना थुखैया बोरमाया थुखैना थुखैया बोरमाया थुखैजाया नोंसा दख बोरमाया बिराद बुरजा दंलै बोरमाया थुखैगोन बोरमाखौबो लांगोन दै थुखैनो दै दैमायाव नाङा मानो नै जोंहा एक्टरा थुगासिनो लाव फान्थाव एक्टरनि हाथायानो थाइसे गैला बारान्दायानो गेजेराव लाव फान्थाव थुगासिनो नै आरो एक्ट्रिसा नै जों थुगासिनो नै थुखांबाय ना थुखायाखै मा थुखा मोनसेल' जाबाय दास' मोनसेबो जायाखै नोंनिया जालायसिगोन बोरो नोंनिया बोरो मालाखौ नायनि आयौ माथो बिलाइ गोजा दिनाव हो दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 already लोगोफोर नै 10 ता थुना लाबाय मालाखौ जाबाय जोंना माला थुनाया जोब्बाय दा माने दसे थानानै लासै माने थुखैनोसै आरो ना नायलांबाय थादों होमब्ला मोसौ थुखैनायखौ माबायदि जायो नै माला थुना लाबाय जाबाय जोंना माला थुनाया नोंनो लागोन मानि फटा हांगारनि फटाखौ नों लागोन हांगारनि नङा माथो हालदैनि होमबा नोंखौ मोखौ बायदि थुखैनांसिगोन होमबा ना आं दुगैखादों मोखौ बायदि थुखैनांगोन दुगैया लाव फान्थावखौ माबानानै सारना होनांगोन होमबानिया गिदिर जागोन ना थाबनो देरगोन ना मानसिया ना नोंखौ थुखैनांगोन ना लाव फान्थाव जा होननानै
थुखैबा मा नोंबो थाबनो देरगोन ना बैसागु मोसाना मोसाया नोङो बैसागु मोसानो थांगोन दख'ना गोदान गाननानै मोसाया बागुरुम्बा दख'ना गोदान गैया मानि दख'ना गानना गानरा मानि दख'ना गाननानै बागुरुम्बा मोसानो थाङोना थाङा औ मानो मोसानो बैसागुआवनो मोसाया नोङो मानो दख'ना गोदान गस्ला गोदान गाननानै मोसागोन ना लोगोफोर मोसौखौ थुखैनो लांनो नागिरबायमोन दा नै माबा अखायानो हाना सोलायबाय एखेबारे माने अखायानो दा खानायसेयावनो हागासिनो अखा हालायबाय माने अखा हालायबाय नै दा माने एसे डिस्टार्ब खालामनायसै मोसौ थुखैनो लांनायाव अखा गारग्रोथोंसै इनि उनाव थुखैनोसै आरोना अखायानो एकदम माने दा खालि जाबाय दङ लोगोफोर माने डिस्टार्बथार आरोना हालायबाय नामा बिराद गोसा हादों ना औ अखाखौ थुखैना दोननो हागोन ना हाया हानायनि बेबस्था खालाम ना मोसौखौ माबोरै थुखैनो मोसौखौ साथा लाना थुखैगोन दैमायाव लांगोन ना फुख्रियाव थुखैगोन फुख्रियाव थुखैगोन दैमायाव लाङा अखाया डिस्टार्ब होबाय थादों ना हाथाय ट्रेक्टरनिया माबायानो गैला हाथायानो गैया ट्रेक्टरनिया बारान्दाया खिनिया नोंनियाबो गैया नाय हाथाय गैया इनियाबो सेवदो हाथाया नै लोगोफोर मोसौनि माने बिखुङाव फोननो थाखाय खान्थानिफ्राय हांगार मोदोमाव मोसौनाव फोननो थाखाय मा होनो हांगार मोदोमावल' फोनगोन खाफालाव फोना जेरावबो फोनगोन ओमफ्राय हांगार मा होनो दिहुनगासिनो खान्थानिफ्राय जामखोजोब्बाय नालाय खान्थाया जामखोजोब्बायना बिराद अखा लोगोफोर मोसौ थुखैनायाव एसे डिस्टार्बसो होबाय माने दा थुखैनो लांनो हायाखै मोसौखौ माने अखायानो बिराद माने गोसाथार हाना होबाय आरोना दा अखा गारखांबासो लांसिगोन मोसौखौ थुखैनो लांगोन माने न'नि फुख्रियाव थुखैना दोननोसै लोगोफोर मा खालामनो उपाय गैया अखाबो हादो दैमायाव लांनो हाया बेखायनो नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जायो भिडिअखौ मोजां मोनबा अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे शेयार खालामना हो लोगोफोर बेखिनियानोसै आरो हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआ मोसौ खारगासिनो आरोना फोनजायाखैनो फैनानै खय खथि सालायदो थप्पा जादों गङाबो जा गोलावबा सोबो गैलाहाय जाबायना एबार फिसा मोसौआ आयदै थांफिनबाय दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआ मोनदों आंनि गोसोआ दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआ बैसागु मोनदों आंनि गोसोआ दिनैनि दिनाव दिनैनि समाव लोगोफोर बेखिनियानोसै आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो माने एसे शेयार खालामबाय मोसौ थुखैनायखौ माबायदि जादों मिथिला आरो
मोजां मोनदोंब्ला माने भिडिअ अननानै शेयार खालामना होदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेखिनियानोसै आरो गोदान बैसागुनि माने दिनै बेखिनिखौनो माने नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर हेपि बैसागु लोगोफोर दिनैनि थाखाय बेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन लोगोफोर